गिबियावनो खुलुमबाय। जों खौरांगिरि दिनै मेल लिंनायनि मेन उद्देस्स'आनो जाबाय फैगौ नभेम्बर 5 नभेम्बरनिफ्राय बेहाय आसाम फुटबल एस'सियेसनजों खुंफुंजानाय ASPL Assam state premier लीगआ बाहायनो जानो थांगासिनो दं। दा बाहाय जागोना जाहैबाय GBFCनि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि रायमना फ्रेन्डस क्लाब खामलायब्रैनि बे हम ग्राउन्डखौ बिसोरो बासिनानै लानाय जादों। दा बाहाय गासै जोंनि रायमना फ्रेन्डस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7था गेम जागोन। बे गेलेनायानो दा 5 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। सानसेनि हाबाफारि लानानै बेयाव गासै जोंनि रायमना फ्रेन्डस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7था गेम जागोन। बे जाहैबाय 5 नभेम्बरनिफ्राय 28 नभेम्बरसिम। बबे बबेनिफ्राय फैगोन एसे बुंनो? बेवहाय दङ जाहैबाय गासै 8था टिम दङ जोंनि बे हम टिमखौ लानानै GBFCखौ लानानै। बेहायनो जाबाय जाहैबाय इउनाइटेड चिरांदुवार, खोरोमदाव FC, eleven star FC, Moran town club, Jorhat town club, Dima United, Karbi Anglong morning star, गासै बै मोनसे गावनि हम टिमखौ लानानै 8था टिम बाहागो लागोन। बेयाव गासै टिकेटनि खेला जागोन। टिकेटआ जाहैबाय जेनेरेल, ओरैहाय जोङो सानजाजों जेनेरेल मोनसे जायगा दोनदों, बेनो जाहैबाय 20 थाखा, ओमफ्राय गेलारियाव 50 थाखा, VIPआव 80 थाखा, ओमफ्राय सिजोन टिकेट हिसाबै लायोबा बेवहाय गासै 450 थाखा। दा मा खावलायगोन रायजो राजाखौ? दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायदों, जोंनि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा आरो बे जायगानि मानसिफ्रा जोबोरैनो मोजां मोनखायो फुटबलखौ। दा खावलायबाय बिथांमोनखौ, जुदि खेलायाथ' बिराद मोजां जागोनानो, बेनि थाखाय खावलायबाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलायाव जों जगदान होयो। माने गांसो गैयि जानो मोनखाया आरोखि। जावखाबाय नै बेखौ खारगोन दा एसे हा होनांगोन। लामा लामा नैबादि लामा।